Hi guys, नै जोङो हाबानिफ्राय जाना फैखांबाय नाजों गोजांदों फिल्डआव जिरायदों माने फिल्डआव जिरायगासिनो नै बिथां बलखौबो देखाय जोंना नै जानानै सिखारनो हायाखै बिथाङा हरदो गुसुथारलै लोगोफोर बोथोरा जोंनि गामिखौ माबायदि नुदों लोगोफोर नाय फिल्डआव आरो ना फिल्डआव जिरायना दं नै फिल्डआ जोंनि गामिया ओरैजाय ओइ स्टुडेन्ट नङा बियो इ मामोनलाय मिटिं कमिटि हल ओमफ्राय बेयो जाबाय जोंनि उदालगुरिनि बल फिल्ड बाथौ मन्दिराव बेयाव नोंथांमोना गासिबो गेलेफैनो हागोन नुनाया बाथौ मन्दिर बयनिबो थाखाय गासिबो फ्रि ओमफ्राय नै फिल्डआ आरो ना फिल्ड ओरै गामि गोजा ओरैजाय आरो मिटिं हल सल दंजोबो अंगनादि मिटिं हल फिदिंदों माने जों केमेराखौ देखायदों आरो ओमफ्राय इ मा बुस्थु बेयो इ जाबाय जिगुरु मन्दिर बेनिफ्राय ओरैबा जोंनि गामि गोजा आरो ना नै लोगोफोर साइड गेजेराव आरो दिनै नोंहाथ' दखान गैयालै एसे दखानथ' गैया मा खालामनो बिदिनो गोदाव सोराव एसे रेस्ट लादों मा खारनो थाखाय दखान गैया दिनैलाय दिनै माने माबालै मा होनो नोंखौ रामनि माबा मन्दिर अपेनिं बालाय बिनि थाखाय ना बेदर बन्द' दखान रेस्टुरेन्ट बन्द' गोजा ओमफ्राय होनाय जायाखै आरो गाबोनबो बाथौ सान दंनो माबा गाबोनबो बन्द' थानांगोन खोमा खुनु गेरेन्टि गैया बन्द'आनो बन्द'लै लस जागासिनो खामायनो मोनाखै जाखांना दासो केन्द्रा उदैयानो बेदारना जालायथारदोंलै जाखांनानै भिडिअखौ माने नुदों लोगोफोर मोजां नुदोंबा गावसिबना हो लोगोफोर दसेनो बेरायफैबाय जों गोदो फरायनाय स्कुल आरोना आंनि गोदो फरायनाय स्कुल जों एबा आं ओमफ्राय लोगोफोर बेनो जाबाय खौरां एमइ स्कुल खौरां हाइ स्कुल आरोना बेनो जों फरायदोंमोन आरोना लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय जोंनि समाव एसेबां फेसिलिटि गैयामोन आरोना बायला जिलामोन दायो बरिया हाइफाइ फेसिलिटि जाजोब्बाय आं बेसेबांबा गोबाव जाबायमोन आरोना खौरां फैया बेखायनो जास्ट ओरैनो दसे भिडिअ बानायबाय लोगोफोर माबोरै मोन्दों भिडिअखौ कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनानै फोरमायहरबानो जाबाय दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय आरोना लोगोफोर थेंक इउ स' माच आंनि भिडिअखौ जाय जोबजासे नायदों गोजोननाय थाबाय बिथांमोननिसिम नेक्स्ट भिडिअ आरो लोगो मोनफिनसिगोन